बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बङाइगावआव सिखाव एटिएमनिफ्राय गोबां रां लुथियो। बङाइगावनि बारपारायाव एसबिआइ एटिएमनिफ्राय खमैबो 40 लाख रां सिखावआ लुथिनानै लाङो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे सिखावनि हानजायाव गासै 7निफ्राय 7 सुबुंफोर दंमोन। पुलिसआ फोरमायबावो दि सिखावनि हानजाया गिबियाव सीसीटीवी केबोलखौ डिसकानेक्ट खालामग्रोयो, बिनि उनावसो रांखौ लुथियो होनना। बे एटिएमआव गासै 40 लाख रांनिबो बारा दंमोन। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे साननैसो बिटिआर ओनसोलाव सिखावनि उदखारा सानफा एफा बांनो हमदों। फिन क'क्राझाराव गुबुन सासे बर' आइजोनि दख'ना दखानाव सिखावआ हाबनानै बेसेन गोसा दख'ना आरो जि जोमफोरखौ खावनानै लाङो। हरनि निजोम खाबुखौ लानानै क'क्राझार सहरनि UN एकाडेमिजों नांजाबनाय शिबानी बसुमतारी मुंनि आइजोनि जोंलारि दख'ना दखानाव सिखावआ हाबनानै खमैबो 4 लाख रांनि बेसेन गोसा दख'ना आरो जि जोमफोरखौ खावनानै लाङो। बेबायदि गले गले दख'ना दखानावल' सिखाव हाबनाय जाथायखौ गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय बिटिआर सरकारनिसिम खावलायो दख'ना दखाननि बिगोमा शिबानी बसुमतारी बिथाङा। क'क्राझार जिल्लायाव मानसि बुथारनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम थानानि सिङाव थानाय दिनगाव गामियाव सासे आइजोनि गोथै सह मोननाय जादों। दिनगाव गामिनि कनिका दास मुंनि सासे रान्दि आइजोखौ बुथारनानै लामायाव गारना गालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला कनिका दास मुंनि रान्दि आइजोनि गोथै सहखौ लंथं आरो आथिं आखाइ खुगा खाथिनाय थासारियाव बिथांनि न'नि खाथियावनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव थाबैनो तदन्त खालामनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ होनना ओनसोलनि सुबुंफोरा पुलिस, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि दिखाङो। मोनसे दुखुनांथाव रादाब। बयजोंबो मोजां मोनजानाय बर'नि जाखांफुनाय टाइम इट बड' निउज पर्टेला अरायनि थाखाय बन्द जाबाय। गुवाहाटीनिफ्राय फोसावजानाय टाइम इट बड' निउज पर्टेलखौ बिगोमाया मा जाहोननि थाखाय बन्द खालामबाय, बिनि गुबै जाहोनखौ मोजाङै मिथिनो मोननाय जाथ'वाखै। क'क्राझार रेभिनिउ सार्कलनि बेंखनाव थानाय दिमुलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय हाखौ लाना बेले बेजे सोमजिनाय नुनो मोन्दों। थांनाय 1999 मायथाइयाव बे हाखौ सहनलाल शर्मानो होदोंमोन। नाथाय सहनलाल शर्माया रायजो राजाफोरनो कल्ड स्टरेज लुफुंनो DRDA नो दान होदोंमोन। बिटिसि सरकारा 2014 मायथाइयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनायनि उनाव रुंसारि सहनलाल शर्मानि फिसाज्ला बाबुल शर्माया बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय हाखौ फिन नांगौ होनना गोबां खेब सरकारि अफिसार आरो हाग्रामा महिलारिजों रायज्लायसेयावबो सरकारा हाखौ फिन होआखै होनना गोख्रों अजद दैखांदों बाबुल शर्माया। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाबुल शर्मा बिथाङा आंनिफ्राय NOC सार्टिफिकेट लायाजासिनो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय हाखौ आंनो नांफिनगौ होनना गोख्रों हुमखि होयो। जुदिसो सरकारा हाखौ होफिना अब्ला आयेननि मदद लागोन होनना बाबुल शर्माया बुंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।